बेयाव दंमोन हो बिराद उपद्रवमोन बेयाव थानाय समाव दैज्लांबाला दै बारनो दिगदार आरो बिनिफ्राय मैदेर दा बायसायावथ' मैदेरनि सिजोनमोन आरोना जा डिस्टार्ब खालामनानै हाजोनिफ्राय ओंखारो बेबायदि मैदेर होनानै हायरान जायोमोन गोदो दायो आं नोंथांमोननो खिथाहरनोसै नेपालनिफ्राय लिस्ट खालायना लाबोदों साबिसे फेमिलि मा नाम गासैखौबो लिस्ट खालायनासो भुटान राजाया लाबोदों बेनिफ्रायनोथ' गोबां नेपालिफोरा बिदिनो भुटानाव हाबनो होननानै फैदोंमोन नाथाय हाबनो मोनाखै आरो बिथांमोना दायो गासैबो जोंनि गाहायाव दङ जोंनि बर'लेण्डआव दं आरोना बड' हिस्ट्रिखौ मोजां मोनग्रा नायगिरि नोंथांमोन आं दिनै नोंथांमोननो मोनसे रियेल हिस्टरि खोन्थानो नागिरदों जोंनि बर' गामि एबा जोंनि बर'फोरनि सिमनाया मासिममोन बेखौ नोंथांमोना क्लियार बुजि मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आं दिनै नोंथांमोननो ब्लगिं खालायनानै माखासे जारिमिनखौ आं खोन्थानो नागिरदों हो बे जाबाय आंनि फार्म हाउसाव हो नै फार्म हाउसाव नै ट्रि हाउसआ बेयाव बे जाबाय ट्रि हाउस नैबे खान्थाल बिफां बे खान्थाल बिफाङा खै बोसोर जाखो बेखौ आं दा खोन्थानो नागिरदों हो आरो नै ओरै नाय नैबे नालेंखर दंफांखौ नाय नै बिलाइयानो जोब्बायमोन हो बे नालेंखरा बिलाइयानो जोबथाहैबायमोन दा बेयाव आं फैनानै फैबाय थानाय जायो नालाय आं फैबाय थानायखाय मानसिनिफ्राय जिथु गनाय कार्बन डाइ अक्साइड बेखौ मोननानै नालेंखरा मोजां बिलाइ जाबोफिनबाय आरोना बे नालेंखर आरो बे खान्थाला खै बोसोर जाखो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि 1962 चाइना जुद्ध जाब्ला बर'फोरा बे जायगायाव दंफैखायोमोन हो बे ओनसोलाव जोंफ्रा आबौमोना बे हादानखौ सेफाय फैदोंमोन धरिल' हमनानै ला जेनेबा 1962 मायथाइयाव चाइना जुद्ध जादों अब्ला बिनि सिगाङाव दंफैखायो हमना ला 1950 मायथाइफोरनिफ्रायनो जेनेबा बेयाव दोङो आरो बर'फ्रा हादान सिफाय फैदों हो आबै आबौमोना आरो गोदो बेयाव बेनिफ्राय नै ओरै नायदो नै बेफोरो हाग्रा जाजोब्बाय हो बे हाग्रा जाजोब्बाय बे हाग्राखौ बारबोला एसे बारबानो साहा बागान मोनगोन सिगांहाय बर'फ्रा बे एरियायाव दंमोन आरो 2003 मायथाइ बिटिसि एकर्ड जाजासिम बर'फ्रा बेयाव दंमोन दायो 2022 होमबा बेसे बोसोर जाखो बेनिफ्राय खारनाया बर'फ्रा 2003 बोला 19 बोसोर आगोल बर'फ्रा बेयाव दंमोन आरो 19 बोसोर बारलांबाय नै ओरै नाय नैबे दैया बे दैखौनो दैज्लाङाव बारनो बिराद दिगदार जायोमोन बेयाव थानाय समाव बर'फ्रा आरो बिनिफ्राय ओरै नायदो नै नोंथांमोना हाजो खिथिगासिनो दङ हाजो नै बे जाबाय हाजो हो नैबे हाजो दैसानि गोजौआ हाजो बे हाजोआ जाबाय भुटान दायो भुटान बर्तमान दायो भुटान गोग्लैबाय हो गोदो जोंनिनोमोन बांबुरगोरा होनना बुङोब्ला नोंथांमोना बांबुरगोरानि जारिमिनखौ दायो एनडेबिखौ सानगोन हो एनडेबियाव जिथु बांबुरगोरा मुंख्लं जानाय एनडेबिनि फार्स्ट मुंख्लं बे नङा बांबुरगोराया जाबाय बिना उनाव मुं लानायसो बर'नि बिरफोरनि मुंखौ लानाय जादों आरो बिनि सिगांनो बांबुरगोरा मुंनि दंमोन लावथायगोरा मुंनि दंमोन अरखावगोरा मुंनि दंमोन आरो बिसोर बिथांमोना बर'नि बिरमोन जाहैदों आरो बिथांमोना मा खालायदोंमोन जाहैदों गोदो सिमसाफोरजों नांलायोमोन जादों हो नांलायनानै सिमना सेलायबाय थानाय जायोमोन आरो जोंनि सिमनाखौ बिथांमोना हमथाना दोनबाय थादोंमोन आरो बिथांमोननि सिमनायावनो ब्रिटिशफोराबो सिमनाखौ गायदोंमोन ब्रिटिशफोर फैनाय समाव
आं दायो नोंथांमोननो खिथिनो भुटान बर्डारखौ हो दायो भुटान बर्डारा मासिम दङ आं बेखौ नोंथांमोननो खिथानो नागिरदों रेल बियो दायो हो दायो सिमनाया बेयाव जाफैबाय आगोल जोंनि सिमनाया बेयाव नङामोन हाजोआवसो गोग्लैहैयोमोन हो गोदोनि सिमनाया ब्रिटिशफोराबो सिमा पस्ट गायदोंमोन गोदोहाय आरो बे सिमना पस्टआ बहामोन आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दङ नोंथांमोना भिडिअखौ नायबाय था आं दायो नोंथांमोननो नै भुटान बर्डारसिम थांगासिनो दङ नोंथांमोना भुटाननि बर्डार सिमाखौ आं खिथिगोन बे हाया जाबाय दा बर्थमान आदैनि जोंफ्रा फादारनि फंबायनि बायनानै लानाय फादारनि फंबाया बायनानै लादों बे हाखौ बेयाव गोदो दस्रानिमोन बे हाया बेयाव मोनसे हारसाफोरबो फैबायमोन जाहैदों आबसु आन्दलन खारनांबाय आरोना बर'फोरजों दावहा नांनायाव हारसाफ्रा बे जायगाखौ गारनानै खारनांबाय नै आं सिमनाखौ खिथिनि नोंथांमोननो नै बे जाबाय बे लामाया जाबाय सिमना हो एसे बे लामाखौ सिदा खोला थांबाय थायोबा बे खोलाथिं थांनाय बे लामाया जाबाय खोलाजों थांनाय आरो बे लामाखौ थांबाय थायोब्ला बर्डार अन्थाइ मोनगोन पस्ट मोनगोन हो सिमना अन्थाइ आरो बे ओरै साहाजों नैबे जाबाय साहा बिजोंबो थांबाय थायोब्लाबो सिमना मोनगोन बर्डार अन्थाइ मोनगोन आरोना बियो बे सिमनाया माला जादों होनबोला 1975 जों गैयामोन इन्दिरा गान्धीनि समाव बे सिमाखौ बानायनाय जादों आरो ओरै नायदो नै हाजो बे जाबाय हाजो नै हाजो गोनजा ओरै बेफोर हाजोआ जाबाय भुटान गोग्लैबाय नै बिथिं नैबे सिमाया जाबाय बे सिमनायानो जाबाय भुटान आरो बर'लेण्ड हो बे सिमनाया भुटान आरो बर'लेण्ड बे लामाया SSBफोर पेट्रलिं बेरायबाय थायो बर्डार नायथिंबाय थायो बिथांमोना SSBफोर बेरायनायखाय बे लामाया थादों आरो जामनानै दङ 1970निफ्राय लाना 75 मायथाइ बे बेलायाव बानायनाय जादों बे सिमाखौ हो गोदो सिमनाया बेसेबांबा आगोलावमोन आरो इन्दिरा गान्धीनि सरखार फैनाय समाव इन्दिरा गान्धीया बे सिमाखौ हगारदों बहुत बोसोर जाबाय नङा होमबा राहुल गान्धीखौ नाय खानाय फुरजोब्बाय राहुल गान्धीयानो राहुल गान्धीनिबो बिबै इन्दिरा गान्धीया सनिया गान्धीनि बिखुनजो सनिया गान्धीयानो बुरैबाय नै बिहामजोआनो बुरैबाय नङा होमबा बेसे बोसोर जाखो दा हाग्रा दुना थानायखाय ओरैनो थानायखाय बे बारिया आं हाग्रा सिफायना मैगं ओरै गायलु गायला खालामदों आरो आदैनि बारियाव नै ओरै बेयाव मुला दङ मुला बारि दायो आं नोंथांमोननो आरो गोदोनि सिमनाखौ खिथिहरनोसै बहा दङमोन गोदो सिमनाया हो गोदोहाय बर'फोरनि सिमनाया बहामोन बांबुर गोरा मोना लावथाय गोरा बांबुर गोरा उरखाव गोरा मोना गंगारफोरजों नांनानै सिमनाखौ बोरैहै जोंनि सिमनाखौ हाजोसिम लांनानै दोनहैदोंमोन आं दायो बे जायगाखौ आं नोंथांमोननो खिथिहरगासिनो दङ इन्देबिनि बांबुर गोराखौसो होनगोन हो मानसिफ्रा दायो बांबुर गोरा होनना बुङोब्ला बांबुर गोराया सोरमोन होनना बुङोब्ला इन्देबिनि फार्स्ट मुंख्लं होनना सानगोन मानसिफोरा दायो खिन्थु बे बांबुर गोरा नङा आरोना बिनि गोदोनि बांबुर गोरा गोदोनि बिर 2003 मायथाइयाव बे हाखौ मानसिफ्रा फानना थांजोब्बाय आदैया फानाखै बेनिफ्राय आरो न'से दंबावो बेबो फानाखै न'नैयाल' फानाखै आरो गासैबो फानजोब्बाय आरोना बे साइडनि हाखौ आरो बागान बानायनानै लाफैबाय बेयाव बेल्टिफोरा जेब्ला BTC एकर्डखौ 2003 मायथाइयाव एकर्ड खालामदोंमोन अब्ला बिथांमोना फैसा मोननायजों ग्रुपआव हा लानानै बेयाव बागान बानायफैदों हो साहा बागान बानायफैदों बेल्टिफोरा साहा बागान बानायफैदों बेयाव एसे ओरै एसे खोला थांबा मोनगोन बिनि नैबे लांदांनिफ्रायनो लानानै नैबे हाग्रा नुनायनिफ्राय लानानै दाग मोननै जेनेबा न'नैनि हा बेल्टिफ्रा बायदों आरो बे न'नैनि बारनानै सासे मालिकआ हा फानाखै बे फानिखाय नैबेयाव बागान गायफैनो हायाखै डिस्टार्ब जानानै इसेल' जाहैबाय बेयाव हाया बेनिफ्राय खोलाजों हाया गुवार बेयाव आरो बिथांमोना बागान गायजोब्बाय बेल्टिफोराबो दायो बे हाखौ फानफिनबाय गुबुननि जाबाय
जियानो जादोला नोंथांमोना बुजिदों जानांगौ नङा होमबा 2003 मायथाइनि आगोल बर'फोरा बेयाव दंमोन हो बिराद उपद्रवमोन बेयाव थानाय समाव दैज्लांबाला दै बारनो दिगदार आरो बिनिफ्राय मैदेर दा बायसायावथ' मैदेरनि सिजोनमोन आरोना बिराद डिस्टार्ब खालामनानै हाजोनिफ्राय ओंखारो बेबायदि मैदेर होनानै हायरान जायोमोन गोदो दायो आं नोंथांमोननो खिथाहरनोसै गोदो बर'फोर बांबुरगोरामोना बबेसिम सिमना बानायना दोनदोंमोन आरो बे सिमनाखौ ब्रिटिशफोराबो पस्ट गायना दोनदोंमोन ब्रिटिशफोरनि आमोलावबो जोंनि सिमनाया मासिममोन बेखौ आं नोंथांमोन दायो खिथिनो नागिरदों ओरै नाहरदो नै हाजो बै हाजो गोजौसिन नुबाय दा नैबे हाजो गोजौआ नैबे जौसिन हाजो बे जौसिन हाजोआ बे धलायाव दंमोन जानो हो बे हाजोखौ बारनानै बे हाजोनि साहा गोलाव बे हाजोखौ बारबानो मोनसे फख्रि मोनोमोन बे हाजो गोजौखौ बारोब्ला फख्रि मोनो गरला फख्रि होनना बुङो हो गरला फख्रि बे गरला फख्रिया 1900 बेसेबां मायथाइयाव बायदों बे फख्रि बायनानै दै थांनायाव उदालगुरि टाउन खाथियाव जिथु आर्मि केम्प दङ गलन्दि दै होनना बुङो बेयाव ट्रेनबो गोग्लैदोंमोन जाहैदों हो गोदो जोंफोर जोनोम गैयामोन बेयाव ट्रेनबो गंसे खोख्लैदों बे फख्रिया बायलांनानै बे दैया देरना थांनायाव गलन्दियाव उदालगुरि जिथु गलन्दि होनना बुङो बेयावहा ट्रेन गंसे गोग्लैलायदों आरोना आरो बे फख्रियावनो जोंनि गोदोनि सिमनाया दंमोन आरो बर'फोरनि बांबुर गोरामोन लावथाय गोरामोना बिसिम आवग्रिनानै दोनबाय थादोंमोन अरुणाचलथिंनियाबो एसे नारबोबाय ब्रिटिशफोर सलायनाय समसिम जोंना बे गरला फख्रियावमोन आरो सिममाया खिन्थु दायो जोंना नै बहा सफैखो आरोना बेसेबा खाथियाव फैबाय सानना नायनो आं नोंथांमोननो खिथिहरनि जुम खालामनानै खिथिगोन नै बै हाजो गोजौ नुहुरनाया नैबे बे हाजो गोनजा बियो आरो बेखौ बारबानो गरला फख्रि बे गरला फख्रि सेरावनो गोदो ब्रिटिशफोरा गायनाय पसा बे फख्रियाव दंमोन आरो बेनिफ्राय इन्दिरा गान्धीया जेब्ला सरखार सलायो बे समाव भुटानजों सावरायलायनानै माखासे हाखौ भुटाननो हगारबाय आरो इन्डिया गभर्नमेन्टआ इन्दिरा गान्धीया दायो नैबे हाजो गोजौआव नैबे हाजोफोरनि साहा पुरा बे हाजोनि सायाव पुरा नेपालिफोर हो गोदोथ' बर'फोरा नाङोमोन नालाय बांबुरगोरा लावथायग्रा मोना सिमसादों नांबाय थायोमोन आरो नांबाय थायो लाबाय थायो हाया बर'जों हाया आरो हगारनाङो सिमसाया मा खालायखो भुटाना बे हाखौ इन्दिरा गान्धीजों सावरायनाय समाव इन्दिरा गान्धीजों सावरायनानै लानानै पस्ट बानायबाय बेयाव सिमनाखौ नारबोबाय बेनिफ्राय बे गोजौआव पुरा नेपालनिफ्रायनो लाबोनानै नेपालिफोरखौ दोनफैबाय आरो बे गोजौआव भुटान सरकारा बे गोजौआव गावसोरनि सिमना सेर बर'फोरजों सिमना गेजेराव गावसोरनि हायाव नेपालिफोरखौ दोनफैबाय जेन दावहा नांब्लाबो बर'फोरा नेपालिफोरजों नांथों आरो बेबायदि गावसोर हाया नालाय बेनिखायनो भुटान राजाया नेपालिफोरखौ बेयाव लाबोना दोनफैबाय माखासे नेपालाव जेब्ला भुटाना बे बर्डार सेराव नेपालिफोरखौ लाबोनो होननानै दोनफैयो अब्ला बिथांमोना लिस्ट खालायनानैसो लाबोदों हो नेपालनिफ्रायनो लिस्ट खालायना लाबोदों साबेसे फेमिलि मा नाम गासैखौबो लिस्ट खालायनासो भुटान राजाया लाबोदों बेनिफ्रायनोथ' गोबां नेपालिफोरा बिदिनो भुटानाव हाबनो होननानै फैदोंमोन नाथाय हाबनो मोनाखै आरो बिथांमोना दायो गासैबो जोंनि गाहायाव दङ जोंनि बर'लेण्डआव दं आरोना भुटानाव हाबनो फैनाय नेपालिफोरा हाबनो मोनिफोरा गासैबो जोंनियाव दायो दङ आसामाव आरो गोबां बिदिनो भुटानावबो नेपालिफोरा फैनायनि उनाव भुटाननि बांद्राय नेम नितिखौ मानिनो बानायाव बिथांमोनाबो मोनसे पार्टि बानायनानै मोनसे आन्दलन खालायदोंमोन नेपालिफोरा भुटानाव थानायफोरा बेयावबो जायफ्रा पार्टियाव ओंखारनाय बिसोर होखारजाबाय भुटाननिफ्रायनो खारनांबाय आरो खारनानै दायो बिथांमोनाबो जोंनि गाहायाव दङ जोंनि बर'लेण्डआव दङ आरो दायो बर'लेण्डआव होनना बुंनांगोन दायो नै आं नोंथांमोननो खिथिहरनि नै
नै नुबाय दा गय बागान नै बे जाबाय भुटाननि बांकार नै नुबाय नैबे जाबाय भुटाननि बांकार हो नै लकडाउननिफ्राय भुटाना बेयाव थाफैबाय नै भुटाननि बांकार बे जाबाय नै भुटाननि बांकार नै नुदों दा बे जाबाय भुटान पुलिसफोर दङ बेयाव भुटाननि डिउटि बै नै गय बारिखौ नुबाय दा गय बारि भुटाननि गोजा नेपालिफोरनि बे गय बारिया आरो नैबे बांकारा जाबाय माबायाव फैदों लकडाउनाव फैदों हो जेनेबा जोंनि गाहायनि मानसि रावबो हाबनो मोना गोजौनि रावबो गाहायाव फैनो मोना बेनि थाखाय डिउटि थादों नैबे जाबाय बांकारा ओइलाय नै भुटान पुलिस नुबाय दा नै भुटान पुलिस बियो बे जाबाय भुटान पुलिस नै नुदों दा बे जाबाय जोंनि बे गामिनि जारिमिन हो बे गामिनि जारिमिन आरो जोंनि सिमनाया बहामोन नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नङा होमबा बे रियेल हिस्ट'रि हो रियेल हिस्ट'रि बांबुरगोरा होनना बुंब्लाबो दानि इन्दै बेयाव थैनाय बांबुरगोराखौसो सानजोबसिगोन दानि गथ'फ्रा खिन्थु बांबुरगोरा मुङाव सासे बिर दंमोन जेरै गाम्बारि सिख्ला सिखना जोहोलाव दैमालु जोहोलाव सोमदोन जोहोलाव बासिराम जोहोलाव थिग बेबायदि दंमोन आरोना गंगारफोरजों नांग्रा हाखौ हगारामोन आरोना जोंनि हाखौ गंगारफोरा लानो फैयोमोन आरो जोंनि हा हगारामोन बांबुरगोरामोना लावथायग्रामोना दावहा नांनानै सिमसाखौ होना हरग्रामोन आरो माथो खालामनो आरो नङा होमबा बै समाव बांबुरगोरामोना गावनि बोलोजोंबाबो लाखिना दोनदोंमोन बर'नि सिमनाखौ हमथाना दोनदोंमोन आरो ब्रिटिशनि समसिमबो बे सिमनाया थादोंमोन आरो खिन्थु मा खालायनो दुखुनांथावना बाथ्रा नङा होमबा इण्डिया फ्रिदम जाबाय भारतआ फ्रिदम जाबाय उदांस्रि जानायनि उनावहा उपाय गैया जाहैबाय बर'फ्रा जेबो मोन्थाय गैया जाहैबाय गोसोबादि हाबाय आरो बिनि उनाव बर'फ्रा नांनो हाग्राबो गैला जाहैबाय दानि समावथ' बर'फ्रा नांनो ओंखारब्लाबो गावजों गावसो समायसा गावजों गावसो थैलायनो गोनां जायो नांग्रा गैला आरो बर'आ दायो जियानो जादोला आं नोंथांमोननो दिनै बे जारिमिनखौ खिथाबाय हा बे ओरै एसे थांबानो जेनेबा नोंथांमोना नुखाबाय भुटानसै हाग्रा गोनजा आरो बेयाव आं दा मैगं गायदों ओरैनो टाइम पासजों लोगोसे न'आव जानो गोनां जाखायो नालाय बेनिखायनो जाबालाय मोनजाबाय नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दिनैनि रियेल जारिमिनखौ हो रियेल जारिमिन बियो खिन्थु मा खालामनो बेसेबांबा गोजानाव जोंनि सिमनाया दायो जाफैबाय गोदो माहामोन बे जारिमिनखौ गोबाङानो मिथिया बेनिखायनो आं दिनै खिथालांनो होननानै बड' हिस्ट्रियाव थाथों होननानै आं बे भिडिअखौ बानायबाय नोंथांमोना बुजिबाय जानांगौ गोदो जोंनि सिमनाया बहामोन आरो दायो बहा जोंनि सिमनाया नारजाबाय आरो गोदो बर'फोरनियाव बोलो थानाय समाव बांबुरगोरामोन लावथायगोरामोननियाव पावार थानाय समाव बिसोर बोलोदों नांनानै जुजिनानै दानथारलायनाय बे समाव सिखानि दावहा बिथांमोना गंगारजों नाङै नाङै गंगारखौ होखार होना हरै हरै सिमनाखौ हाजोसिम लांना दोनहैखादोंमोन आरो गंगारफोरा हायाखैमोन जोंनि गाहायखौ लानो फैबाय थायो गंगारफोरा हायामोन आरो खिन्थु ब्रिटिशनि आमोलाव थांबाय ब्रिटिशनि आन्दाराव थांबाय ब्रिटिशआव जोंनो नागारलांफिनबाय भारत सरकारा गोदो आलादामोन भारत जाना थाबाय दायो इण्डिया जाना थाबाय ज'है जानायाव जोंनि माखासे नेताफोरा मिथिया नालाय बेफोरनि सिमनाफोरखौ हगारना होबाय आरो दुखुनांथावना जाहैबाय जोंनि थाखाय जियानो जादोला नोंथांमोना दा आं जिथु खिथिबाय बेखौ नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नैबे खान्थाल बिफाङा गैयाबाबो 60 बोसोरनि बारबाय आरो नैबे नालेंखरखौ नायदो बे नालेंखराथ' थैस्राबायमोन बिजौआव रानख्रेबहैबायमोन खिन्थु आं बेयाव फैनानै हाग्रा दानबाय थाफैबाय थानाय जाबाय नालाय मानसिनि अक्सिजेन कार्बन डाइ अक्साइड हगारनायखौ मोननानै नालेंखराबो मोजां जाफिनगारबाय आरो स' लोगोफोर नोंथांमोना बे बर'नि रियेल जारिमिनखौ बुजिबाय जानांगौ दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै